मार्चनि 10 बा अखानायै सानसे थानानै होमबा आंनिखौ हाथाल' खुरनोसै नोंनिखौनो सोलायदो खोमा आंनि जाथारनाय नङा बियो एकदम लाख थाखानि बाजेट जाबाय आंनिया। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि सिगाङाव फैलायबाय आं अमा राजा। दा नोंथांमोनखौ मिनिहोनो नाजालायनोसै आङो, हागोन ना हाया। दा आं जोंना मिजिं बसुमतारी आदाखौ प्रेंक कल खालामनो नाजानि मोनसे बाथ्राखौ लानानै। नोंथांमोनाबो मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासे नायलांदो आरो सिगाङाव नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो 500था लाइक खालामनानै होदो प्लिज अननानै। दा आङो बिथांखौ कल खालामनोसै। नोंथांमोनाबो मोजाङै खोनासंलांदो आं मा कन्टेन्टखौ लानानै बिथांखौ प्रेंक खालामनो नागिरदों। मा खालामदोंथाय कल मारिबाय। आदा मा खालामदो? ओइ फंबाय, आं एसे बेस्थ' दङ र', माबा स्टिक जाबगासिनोलै आं। ए बे दे खामाव सोगासिनो एसे। आं दसे थाना हरगोन दे। बेसे बुरजा दंबावो? दसे जोबसिगोन मोनबासो दंबावो। दसे दे होमबा नैबेसो हरफिनबानो दाना जाबाय। लाबोना दोन दे। दे मानसिया लाइजाम जावगासिनो, लाइजाम बेस्थ'थ'। नेथ'दो होमबा भिडिअखौ दसे समनि थाखाय स्किप खालामना दोनथ'नोसै। रेडि? फन हरबाय बिथाङा, हमनोसै। हेलौ जाबायबा? फंबाय जाबाय दे। मानि लाइजाम होनदोंमोन? ओइ हाबानि। हाबानि? नों खिन्थादोंमोन ना दाख्लै? औ आदसा। 10 तारिखआव आंनिया। 10 तारिख र', मानि 10 तारिख मोनलाय? मार्चनि 10, ओमफ्राय फागुननि 25 जागोन आरो। फागुननि 25। बेनिफ्राय आं नोंनो खिथानो हाथारासैलै, माथा गरम जालांदों आङो बिमाबो। माखौ माने माबोरै खिथानो जागासिनो आं दा। नोंनि डेटआ मालामोनलाय? डेटआ? नोंथ' मिथिथाराखैलै आसलथे। आं डेटखौ मिथियाखै, जायखिजाया मिथिदों आरो एसे। नोंनियाबो एसे जाबाय होनना डेटखौ आं मिथिनाय जायाखै दै। आदा गरमा दाख्लै मिथिलांदों। नंगौ? ओइ लाइजाम लायनायावनो मिथिदों इयो। ओमफ्राय मा जाबाय मिथिगौना? माने आंथ' बेनो जेनेबा बयबो आलासिफोरखौ लेंनानै रायलायबाय। डेटआ माने आंना 9 तारिख जाबाय, फेब्रुवारिनि 24, मार्चनि 24आव जाबाय। बोरै जाखो बेलाय? नोंनाथ' आंनिया 10आव 24 माने एकदम फागुननि 24 ना मा जाखो? फागुन नङा, फागुननि माबानि 10 जाबाय आंना, 9 जाबाय, नोंना 10 माने। बोरै जागोन बिदिलाय? बेनोथ' जाबाय। ओमफ्राय नोंना लाइजाम नोंनियाव थांनो हागोन ना आंनियाव फैनो हागोन? लाइजामखौ एसे खम खालामदोंबा एसे सोलायदो खोमा नोंनो माबाखौ, थारिखखौ। तारिखखौसो खम नङा, आं 700 बानायखाबाय लाइजामखौ। 700? ओमफ्राय आगोलावनोथ' नों मिथिखादों ना, ओमफ्राय मानो बिदि बानायनाय ओमफ्राय? बेनोथ' माने जायखिजाया सोरनिबा नारसिननाय नामा? नारसिननाय माने आङो बुंखादोंमोन आरो, जेनेबा ओरै थारिखआव लानाङा, आं लोगोनि हाबा दङ बेफोरबायदि होन्दोंमोन आं। ओमफ्राय बिसोर थांनानै माने ओजोंहायनिया बेस्थ' जाहैबाय जेनेबा। ओजोंहायना बेस्थ' जानानै ओमफ्राय जेनेबा ओरैयाव जाहैनाय नङा, सिगांबोथ' खालामनो हाया, बाथ्रा दङ फैसा थाखानि होननानै। माने बोरै जागोनलै? बिराद हाबा मोनजानो मोनला माथो बिदिब्ला। नोंनिखौ मोनजागोन, आंनिखौ सानैबो मोनजालायगोन दा दानिया। बोरै जागोन दा? बेनोथ' नों जाबाय दा। जायखिजाया माबा मोनसे खालामनाबो सोलाय। फेब्रुवारियावबो डेट दङ, फेब्रुवारिनि लास्टफोराव डेट दङ, ओमफ्राय नों लायोबानो जाबाय। दङ दंनायालाय, ओमफ्राय दाथ' बिदिनो जाबायथ', आंबो लाइजामखौ अर्डार होना दोनबाय एक्सुवेलि। बिदि माबा मोनसे बानायदो, आंथ' एकदम आंथ' एकदम बानायथारबाय आरो सोलायनो हाला, केपासिटि दंबा बानायथारदों फंबाय, एकदम सोलायथारदो। माबा मोनसे बानायना आंनिया एसे आवगायलांबाय। माने टेन्ट हाउसनि माबानिफ्राय एसे आंनिया बानायजोबबाय, फैसा होजोबबाय बे तारिखाव। नंगौ? औ, माबा मोनसे बानायदो फंबाय दे। जानाय नङालै, हाबा एकदम मोनजालायनाय नङा माथो बिदिब्ला। बिदिनोथ' जाहैबाय दा बुस्थुआ एसे। बोरै जागोनलै? मा होनदों ओइ दाख्लै बावै शुटिंआव अनेस सार होननायानो जामारबाय, मालै 11-12 जाबाय नामा होनो। ओंखायनोथ' दा आं माने बे समाव नोंनिफ्राय मिथिनो लुगैबाय थानाया, जेरै नोंनाव सोंखुबाय थानाया आङो, जेनेबा नोंना तारिखआ बेसेयाव जामारखो होननानै। बेनो जामारबाय दा। इखोसो होनदोंमोन आरो इयो? इखौसो होनदोंमोन इयो। मिथिदोंमोन नामा इयो? एसे मिथिदों इयो, माने मालै 10-11 जाबाय नामा, आं बे तारिखखौ सोंबाय थादोंमोन नालाय। बे जिउ मोनसेयाव फंबाया मायबा मोनसे खालामनाबो सोलायथारदो तारिखखौ। बोरै जागोन नामा, एकदम हाबा जाथारनांगौ नोंनि, आरो आंनियाव फैयाबा माबायदि जागोन देसुन। बेनोथ' बिराद माने सानबायानो थादोंमोन। जाखाथारनाय नङा, एकदम
बोरैबा जागोन एकदम घटनाया जा थाङोना इथिंसो थांनो इथिं लोगोफोराबो इथिंसो थांनो इथिंसो थांनो इसोरबो बिदि जालायगोन माथो इसोरबोथ' इदिनो जासिगोन दा फैनो हानाय नंला नोंनि गामियावबो थानांगौ ओरै थां ओरै फैयां जायखिजाया बे खेबसे रायलायदो दे फंबाय एकदम मोजाङै रायलायथारदो एख' नंला खोमालै मोनजालायाबाबो एख' नंला खोमालै हाबाखौ जानाय नङालै फंबाय बोरैबा जायोना बोरैबाथ' हाबाया जायो बिसोरसोल'खा फाग्ला नोंनिबो नोंनिया बोरै जागोन देसुन नोंनिखौनो बोरैबा सोलायदो खोमालै जायो आं नोंनि हाबा जानो गोसोथार मिथियोना नोंनिखौनो सोलायदो खोमा जायखिजाया आंनि हाबायाव आंनिया जाथारनाय नंला बे एकदम लाख थाखानि बाजेट जाबाय आंनिया सब हरखाजोब्बाय आं फारसेनिफ्राय दौरिनिफ्राय मानिफ्राय सेस फारसेनिफ्राय एकदम टेन्ट हाउसनिफ्राय अमानिफ्राय माबानिफ्राय सब जाखाजोब्बाय आंनिया आदसा माइबा मोनसे खालामथारनो फंबाय नोंनिखौनो बानायदो एकदम माबा मोनसे खालामनानै नङाब्ला बोरैबा जासिगोन माथो घटनाया बेनोथ' जाबाय होमबा ओरै खालामनोसै खोमा हाबाया मा होनदोंमोनलाय 10 मोन ना नोंना आंनिया माबानि मार्चनि 10 थारिख मार्चनि 10 बा अखानायै सानसे थानानै होमबा आंनिखौ हाथाल' खुरनोसै हाबाया मा जानांगौ उफाय गैला नालाय बोरै जागोनलै हाबा जायाबाथाय हाथा खुरनो देन्जार जागोन माथो दाथ' जियानो जा थाथोंसै खोमा दे माबानोसै उनावहाय माबा मोनसे बिदिनो नोंसाबो जरा आंबो जरा आलासि जालायनानैनो जोंनि माबाखौ लाखिनोसै आरो बोरै जागोनलै दे नाजानाय फंबाय नाजानाय एकदम नाजाथारनाय जायखिजाया एकदम एसे रायलायबावदो खेबसे रायलायबावदो नङाबा आं थांसै रायलायनो ज'नो दा रायलायनोसै मोनाफोरावनो समाजफोरबो बिदिनो आं माने उसुबिदाखौ खिथालायनोसै आरो ना रायलायहैनायाव हौवा गोदानफोरा थांफालायबालाय जागौमोन दा आं थांफानो मोनासै ना थारमाने गावसा रायलायबाय एकदम बोरै जागोनलै बोरैबा जासिगोन माथो खोमसिनो बेनोथ' जाहैबाय दा आन्दो मिसिबनानै थानाय बायदि आन्दो खारखुमालायनानै बिदिनो माबा साइड जालायनानै हाबा जालायनाय बिदि जासिगोन बिदिनोथ' र' एक्सुवेलि मा मिथिगौ ना भिडिअ'आ कन्टेन्ट गैयिनि आं नोंखौनो कल खालामबायलै प्रेंकसो एक्सुवेलि फाग्ला बे बाथ्रा नोंनि तारिखखौ लाखानानैनो आं तारिखखौ दानदों अबे फाग्ला एखे दानलाबायनो एक्सुवेलि माने कन्टेन्ट गैया भिडिअ बानायनो खामानि सोलिगासिनो नालाय न'आव बेखौनो मोनसे स्ट'रि बानायना हरनोसै दे होनबाय माने आंनाबो बिराद सानबाय थादोंमोन आरो जायखिजाया आं सिगाङाव सानखाबाय थादोंमोन तारिखफोराथ' बिदिनो बबेबा लोगोफोरनि माबा दङ आरो हाबा दंबावो गोलैलायाथ' होननानै ओमफ्राय जामारबाय एसे सानदोंमोन आं बिदिनो मालाबालाय ओरैनो माबायाव जाबाय तारिखखौ माबानि फेब्रुवारिनि पसिस आंना नोंनि बुहुद सिगां जाबाय मास मोनसे सिगां मास मोनसे सिगां जासिगोनथ' आरो ना मा होनदों 24 जाहैयोना 24 आंना 25आव जासिगोन मास मोनसेयानो जाबाय फुरा मास मोनसे थागोन ओमफ्राय माबानि फागुननि 12आव जाहैबाय दे टेनसन गैया दे आं तारिखखौ नायनानैनो बिदि खालामखादो माने एक्सुवेलि मोजाङानो दे जायखिजाया बोरैबा जागौमोन आरो बोरैबाथ' माने बहुत बोरैबा जागौमोन दा नै आङो रायजोफोरनि सिगाङाव मोनसे बाथ्रा बुंनोसै जेनेबा बे कल खालामनाया जोंना लास्टबो जानो हागौ जोबथाबो जानो हागौ आंनिया जेनेबा आंनि भिडिअ आरो बुहुद खामानि दङ बेनिफ्राय दा नै जोंहा आदा मिजिङाबो मोनसे चेनेल दङ मिजिं सोरां बसुमतारी होननाय नोंथांमोनाबो बिथांनि चेनेलखौ थांनानै साबसक्राइब खालामहैदो बिथांनि चेनेलनि लिंकखौ आङो डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन आरो नोंथांमोना बिदिनो मिनिबाय थानो थाखाय इन्जय खालामनो थाखाय आंनि चेनेलखौबो दस्रा अफिसियेल इउटुब चेनेलखौ नोंथांमोना साबसक्राइब खालामदो लोगोफोरनो बिदिनो सापर्ट होलायदो होनबा ओमफ्राय मा लाइजामा जोब्बायबा जोब्बाय फंबाय एसे राननोसै गाबोननिफ्राय राननो सानदों एसे दे आंहाबो थांसै दे होनबा बिदिनो ग्रोब संसार जालांनोसै लासै हारिमुखौबो थाबाय हारिमुखौबो लाखिनोसै बेनि लाइफखौबो नायनोसै हारिमुखौबो लाखिलांबाय थानोसै दे होनबा जोंनि रायलायनायखौ होनबा बेखिनियावनो जोंनि रायलायनायखौ बेखिनियावनो फोजोबथ'नोसै ना दे दे